दिनै गावखौनो जोबोर गोजोननाय मोनदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद कुमारघाटा एबसुनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि थानाय समनिफ्रायनो बगाजुलि ओनसोलजों खाथि सोमोन्दो दङ। दा बे हिसाबै बगाजुलि हालामाव गोबां जों सम सम प्राय जों गिदिंनानै गोबां समाजारि बिथिं बा गुबुन गुबुन बिथिङाव नायबोदों आरो बै समनिफ्राय जों नुबोदों बगाजुलि हालामनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलायनि थाखाय जोबोर असुबिदायाव थायो। लामा सामानि जेंना, दैनि जेंना, गुबुन गुबुन जेंनाया बे ओनसोलाव साग्लोबसारनानै दङ। दा बे ओनसोलनि दिनैहाय गासैबो रायजो राजानि अननायाव आङो एमएलए हिसाबै जिहेतु तामुलपुर समस्तियाव गसंथिनो हादों। दा बेनिनो दिनै जों बगाजुलियाव माखासे लामा जों दिनै बेखेवदों। सोमलिगुरिनिफ्राय खोदोमगुरि आरो दिनै 2 नं खुमगुरिनिफ्राय लानानै बाथौगुरिसिम हाबलांनाय जि लामा, बै लामाखौ जोङो दिनै आसामनि RIDF स्किमनिफ्राय जों बेवहाय बेखेवना होबाय। दा बियो आं सान्दों, मिजिंथिदों बगाजुलिनि माखासे थांलाय फैलायनि जि जेंना बेखौ सुफुंनानै होगोन। लोगोसेनो BTC सरकारनिफ्राय थांनाय समाव गणेशगुरिनिफ्राय बाथौगुरिसिम जि थांनाय लामा बेयो अलरेडि CC ब्लक जोबनानै थांबाय। टार्निंनिफ्राय हाबनाय लामा बेयो अलरेडि जोंना सोलिगासिनो दङ। अन्थाइबारियाव जोंहा सोलिगासिनो दङ। नागापुराव जोंनि लामा सोलिगासिनो दङ आरो गोबां दिनै जों बगाजुलि हालामाव जों अन्थाइबारिनिफ्राय लानानै आमलाइगुरिनिफ्राय लानानै टार्निंनिफ्राय लानानै खुमगुरिनिफ्राय लानानै गासैयावबो मडेल अंगनबादि सेन्टारफोर जों बेवहाय बानायनो थांगासिनो दङ। आरो जोङो माखासे BTC सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों बेवहाय गोदान जि स्कुलफोर दङमोन बै स्कुलफोरखौ गोदानै कनस्ट्राक्सन खालामनाय जाबाय। दा बेखायनो आरो फैबाय थानाय समाव जोङो बगाजुलि ओनसोलाव जोङो 10 किल'मिटारनिख्रुइ बांसिन लामा गोदानै आरो मावफुंनो थांगासिनो दङ। नैबे जि जोंनि दिनै बेखेवनाय बिनि अनगायैबो जोङो आरोबाव 10 किल'मिटारनिख्रुइ बांसिन लामा जोङो गुबुन गुबुन लामाखौ बगाजुलियाव जों बेखेवनो थांगासिनो दङ आरो आसा खालामदों प्रमद बर' सारनि दैदेननायाव बगाजुलि हालामनि जि जोंहा रेभिनिउ गामि खालामनायनि जि जोंनि हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो माखासे फिसा फिसौ जि जेंनाफोर दङ बै जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो लामायाव खालामगासिनो दङ। जोङो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। दा इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायावबो खामानि मावगासिनो दङ। दिनै लामा सामानि बेलायाव जों दिनै कुमारिघाटानिफ्राय लानानै जोङो नया बस्ति थांनाय लामा बे आसाम माला जों लुफुंगासिनो दङ। पुरान सकनिफ्राय लानानै बरमा थांनाय लामा दिनै गोदानै आसाम माला लुफुंगासिनो दङ। आरोबाव जोङो मोनथाम गिदिर लामा दिनै प्रप'जेल होबाय। तिनिआलि कुमारिघाटानिफ्राय लानानै काउलि जानानै नाग्रिजुलिसिम ओंखारलांनाय, दक्षिण कुमारिघाटानिफ्राय लानानै नाग्रिजुलिजों थोंजों फोनांजाब आसाम माला, कुसुबारि मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै नावकाटासिम जोङो आसाम माला गोदान लामा दिनै लुफुंगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोङो कलेज जोंनि जिफोर इनफ्रास्ट्राक्चार बेखौ लुगासिनो दङ। ट्राइबेल रेस्ट हाउस लुगासिनो दङ। मुंख्लं सुजित नार्जारिनि कमिउनिटि हल लुगासिनो दङ। कुमारिघाटायाव 30 लाखनि लाइब्रेरि लुगासिनो दङ। कुमारिघाटायाव 1 कौटि 20 लाखनि जोङो ज्योति विष्णु भवन लुगासिनो दङ। बेनि अनगायैबो गोबांफोर दिनै अडिट'रियाम हल प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव लुगासिनो दङ आरो गोबां फरायसाफ्रा जाहाथे फरायनो हायो बेनि थाखाय स्कुलफोरनि बिल्डिंफोरखौ दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्राय खालामगासिनो दङ। आसाम सरकारनिफ्राय दावगांबारि बड' मिडियामाव 7 कौटिनि बिल्डिं दिनै खोब खम समनि गेजेराव जागायगोन। कुमारिघाटा हायार सेकेन्डारियाव 7 क्ररनि स्कुल बिल्डिं लुगासिनो दङ। तामुलपुर हायार सेकेन्डारियाव 7 कौटिनि लुगासिनो दङ। गान्धीबारि हायार सेकेन्डारियाव 7 कौटिनि जोङो खामानि जागायसिनसिगोन आरो गोबां हाइ स्कुलफोराव जोङो 7 क्ररनि खामानिफोर मावनो थांगासिनो दङ। दिनै मेनका बागानाव हाइ स्कुल, मडेल हाइ स्कुल बेवहाय दिनै जोङो मा होनदों लुगासिनो दङ। खोब खम समनि गेजेराव बेयाव क्लास स्टार्ट जागोन एकाडेमिक नेक्स्ट इयाराव। आरो जोंनि काला नदियाव 7 क्ररनि मोनसे डेम जों दिनै बानायगासिनो दङ। दा बिदि गोबां हाबाफारिफोर दङ जाय हाबाफारिखौ बुंनानै फोजोबनो हाया। तामुलपुर रायजो राजानि जौगानायनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै खामानि मावगासिनो दङ। बेखौ जोङो दिनैहाय मोनसे बुंजोबब्ला जोंनो गोलाव सम नांगोन। मानोना बेवहाय थोजासे नांगौबायदि खामानि सोलिगासिनो दङ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव आरो तामुलपुर ओनसोलनि बिटिआरनि रायजो राजाफोरनि अननायाव बेवहाय गोबां खामानि सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना नुनो मोनगोन खोब खम समनि गेजेराव मा गोदान हाबाफारिफोर जोङो मावगासिनो दङ बेनि मोनसे फारिलाइ आङो एमएलए हिसाबै खालामगोन। लामानिफ्राय लानानै दालांनिफ्राय लानानै जौगालु खामानि आरो जों वार्ल्ड बेंकनि 8टा ब्रिज जोङो थाबनो इन'ग्रेसन खालामगोन। अलरेडि सेंसन जाखाजोब्बाय। दा बिदिनो गोबांथार
खामानिफोर जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ। दा बेफोरनि फारिलाइ नोंथांमोननो जोङो खोब खम समनि गेजेरावनो गथायगोन, जायनि गेजेरजों तामुलपुरनि रायजो राजाफ्रा मोनथिगोन जे तामुलपुर समस्तिनि सिङाव आसाम सरकार आरो बिटिआरनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव माबायदि बेवहाय खामानि सोलिगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा गुवारै मिथिनो मोनगोन। थांनो थाखाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव जिहेतु राजखान्थियारि गोहो गैयामोन, बेबायदि मोनसे पावार गैयामोन, जायनि थाखाय जोङो गोसो बायदि जोङो जौगाखां खामानिखौ मावनो हायाखैमोन। नाथाय 2021 मायथाइयाव नोंथांमोन गासैनिबो अननायाव बगाजुलि हालामनि गासैबो रायजो राजाफोरनि बोर सानस्रिनाय अननायाव आङो तामुलपुर समस्तिनि एमएलए हिसाबै देरहानो हादों आरो देरहानायनि उननिफ्रायनो दिनै बगाजुलि हालामाव माखासे जौगालु खामानि मावनो थाखाय आं खाबु मोनदों। दा दिनै आङो 4 बोसोर जोब्बाय, आंनि टेनियरा 4 बोसोर जाबाय, थेवबो 4 बोसोरावबो आङो 4 बोसोर मोनजोबाखै, जिहेतु कभिड थाबाय। दा बेखौ 3 बोसोर कमप्लिट जाबाय। दा बे समाव जोङो बगाजुलिनि खना खनला ओनसोलफोराव गोबां जौगानाय खामानि मावनो नाजादों। नोंथांमोना बयबो मिथिगौ लामानि जेंनाया गोबां दङ। दा बेनि गेजेरावबो मोनफ्रोमबो खोलोबाव मोनफ्रोमबो बोसोराव जोङो लामा मावगासिनो दङ। दा